हाय एवरीवन नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि YouTube चेनेलनि गोदान भिडिअ फिन खेबसेबाव गोसो गोथारै बरायनानै लाग्रोबावबाय। आसा खालामदों नोंथांमोना इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ आरो आंबो बे समाव मोजाङैनो दङ। सो आं बेफोरबायदि केटेगरि थामहिनबा साइन्स एन्ड टेक्नोलॉजी केटेगरियाव भिडिअसफोर आपल'ड खालामामोन। सो दिनै आं बानायनो होननानै सिगांदों बिकज फर नैबे नटिसखौ नोंथांमोना नुखादों। बे जाहैबाय सालबारि फरायसालिमा थामहिनबा सालबारि कलेजनि नटिस आरो बेवहाय जों मकनि रेजिस्टार खालामनांगौ। सो बेयो 14 फेब्रुवारियाव लास्ट डेट थामहिनबा एक्सटेन्ड जागोन थामहिनबा जोबगोन। सो बेनि सिगांनो नोंथांमोना गासिबो खालामना लाब्लानो जाबाय आरो नोंथांमोना जायफ्रा खालामनो रोङा मकनि रेजिस्टार बे भिडिअनि गेजेरजों नुलांगोन। सो नोंथांमोना लोगोफोर मकनि रेजिस्ट्रेशन खालामनायनि सिगांनो थामहिनबा मकनि जि जानो गोनां एग्जामनि रेजिस्ट्रेशन बेनि खालामनायनि सिगांनो आं नोंथांमोननो सालबारि कलेजनिफ्राय ओंखारनाय जि नटिस बेखौ आं खेबसे खोन्थाग्रोनोसै। नैबेनो जाहैबाय मकनि थामहिनबा बेखौ आईडीसीबो बुङो। आईडीसी मक कर्स बेनि रेजिस्ट्रेशना BA BSc सेकेन्ड सेमिस्टारनि थाखाय स्टार्ट जाबाय। स्टार्टआ बेयो 7 निफ्रायनो जादों। नै बेवहाय मेनसन खालामखादो 7 फेब्रुवारिनिफ्राय जागायनानै 14 फेब्रुवारियाव एक्सटेन्ड जागोन 5 PM आव बेवहाय नुनो मोनखादों। बेनिफ्राय आं स्पेसियेलि बेखौ ST केटेगरि स्टुडेन्ट्सफोरनि थाखायल' बानायदों। बेनि थाखायनो नोंथांमोना ST SC फोरा नै 500 रुपिस दाननांगोन आरो पेमेन्ट दाननांगोन अनलाइन पेमेन्ट। बेनिफ्राय एग्जाम रेजिस्ट्रेशन डेटआ नै बेवहाय दंखायो एन्ड माने जोबनाया 14 बेनिफ्राय एग्जामा जाहैबाय 27 एप्रिलाव जागोन। 27 एप्रिलाव जाहैगोन बे एग्जाम। पेमेन्टआथ' नै नोंथांमोना नुखाबाय 500 रुपिस जों ST फोरनि थाखाय। लेट फाइन टु बी फाइन 24 फेब्रुवारि 2025 5 PM to 28। सो नोंथांमोना जुदि सोरबाफोर लेट जायोब्ला थामहिनबा लास्ट डेटआथ' 14 नालाय नैबे 14 बारबायबाथाय फेब्रुवारिनि नोंथांमोना लेट फाइन होनांगोन आरोना। लेट फाइन मेनसन खालामना होखादों बेवहाय। बेनिफ्राय नोंथांमोना नै बेवहाय नुनो मोनदों लास्ट डेट फर डाटा चेन्जेस। नोंथांमोना जुदि माबाफोर मिस्टेकलि बहाय साबमिट होफ्लांबायब्ला बेखौ मिस्टेकलि साबमिट होफ्लांनायखौ मोजाङै माने रिकभार थामहिनबा गोदानै एडिट खालामफिननो गोसोब्ला नोंथांमोना बिनि नैबे लास्ट डेट होनाय 28 फेब्रुवारिनि सिगांनो नोंथांमोना होनांगोन, चेन्ज खालामनांगोन आरो। बेनिफ्राय नोंथांमोना जुदि चेन्ज खालामो अब्ला 200 रुपिस पेमेन्ट खालामबावनांगोन आरो। एन एडिशनेल फिस of 200 will have to be paid by students to make any changes related to name, date of birth, photo, signature, ST, SC and PWD certification after last date of data changes। सो नोंथांमोना नैबेखौ नायना लाबानो जाबाय मोजां नटिसखौ। थ' दा बियो क्लियार जाबाय। जोङो 14 आव जोंना लास्ट डेट नङा होमबा? 14 फेब्रुवारियाव जोंना लास्ट डेट। दाना जोङो अनलाइन खालामनाय प्रसेसआव थांनोसै। सो लोगोफोर नोंथांमोनाबो नोंथांमोननि मबाइलनि क्रोम ब्राउजारखौ ओपन खालामनानै लादो। बेवहाय आं सार्च खालामगोन। थ' नोंथांमोना आं जि सार्च खालामो बेखौ सार्च खालामब्लानो जाबाय। बेवहाय आं सार्च खालामगोन NPTEL NPTEL खौ सार्च खालामदो नोंथांमोना। NPTEL सार्च खालामनाय लोगो लोगोनो फार्स्ट वेबसाइट मोनदों नोंथांमोना। फार्स्ट वेबसाइट नैबे NPTEL बेवहाय क्लिक खालामदो। बेवहाय आं क्लिक खालामबाय। बेवहाय क्लिक खालामनाय लोगो लोगोनो साइडथिंजाय नुनो मोनदों नोंथांमोना लगिन नुदोंना? बे लगिनआव नोंथांमोना क्लिक खालामदो। लगिनआव क्लिक खालामनाय लोगो लोगोनो नैबेवहाय नोंथांमोना नोंथांमोननि जि इउजार नेमआ जाहैबाय जिमेलानो जायो। बेनिफ्राय पासवर्डआ नोंथाङा जि सेट खालामनानै दोनदोंमोन बेनो जायो। जुदि नोंथांनाव जुदि जिमेला मबाइलाव दंखायोब्लाथाय नैबे गुगोलाव खनसे क्लिक खालामदो। बेनिफ्राय नोंथांनाव मोनबेसे जिमेल दं अट'मेटिक शो जाखागोन। आं ब्लार खालामनानै होबाय प्राइभेसिनि थाखाय। सो बेवहाय शो जाखागोन।
बेवहाय नोंथांमोना इउजार नेमखौ होदो पासवर्डखौ होदो बेनिफ्राय साइन इन खालामदो आं खालामना लानोसै स' नोंथांमोना लगिन खालामनाय लोगो लोगोनो बेफोरबायदि अपसनाव फैगोन गो टु रेजिस्टाराव क्लिक खालामखांनायनि उनाव नोंथांमोना नैबे वेबसाइटआव फैगोन थ' एग्जाम फर्म होननायाव नैबे एग्जाम फर्म स' बे एग्जाम फर्मनि जि वेबसाइट बे वेबसाइटखौ आं अट'मेटिक कमेन्टआव पिन खालामनानै होनाय जागोन स' नोंथांमोना बेवहाय थांनानै डाइरेक्टलि फैनानै नोंथांमोना रेजिस्टार खालामनो हागोन बेनि थाखाय आं प्रसेसखौ मोजां खालामना दोनखानोसै स' नोंथांमोना हाबनानै कमेन्टआवल' हाबदो बेनिफ्राय पिन कमेन्ट खालामनायाव क्लिक खालामदो आं लिंक होना दोनगोन स' बेनिफ्राय बेवहाय हाबफैनाय लोगो लोगोनो नोंथांमोना नैबे नुनो मोनदों जानुवारि टु एप्रिल 2025 एग्जाम फर्म बेवहाय नोंथांमोना क्लिक खालामनांगोन स' क्लिक खालामनाय लोगो लोगोनो बेवहाय नोंथांनि जिमेला थ' खनायाव अट'मेटिक श' जाखाबाय थागोन आरो नैबेवहायबो नोंथांमोना हाय होननानै नोंथांनि जिमेलखौ खोन्थिगोन आरो बेखौ नोंथांमोना स्क्रल डाउन खालामनांगोन गाहायाव बेनिफ्राय मोनसे अपसन मोनगोन नोंथांमोना नैबे गो टु पार्सनेल इनफ' बेवहाय नोंथांमोना क्लिक खालामनांगोन थ' बेवहाय आं क्लिक खालामबाय नेटआ स्ल' एसे स' बेवहाय क्लिक खालामनाय लोगो लोगोनो गोदान मोनसे अपसन ओंखारलायबाय पार्सनेल इनफ' होननाय थामहिनबा पार्सनेल नोंनि इनफरमेसन नोंथांमोना फिलआप खालामनांगोन थ' बेवहाय अट'मेटिक जिमेला श' जाखागोन नोंथांनि जिमेला जि होनाय दंमोन रेजिस्टार खालामनायाव बेनिफ्राय नोंथांमोना बेवहाय नुनो मोनदों नेमखौ आं होखाजोब्बाय डेट अफ बार्थआबो आंना फिलआप खालामखानाय बेनिफ्राय काउन्ट्रियाव नोंथांमोना इन्डियाखौ सेलेक्ट खालामब्लानो जाबाय अके आंना इन्डिया खानाय दं माने काउन्ट्रिखौ सेलेक्ट खालाम इन्डिया बेनिफ्राय स्टेटआ आसाम सिटिया बरपेटा जोंनाथ' बाक्सा डिस्ट्रिक्ट नालाय नोंथांमोना सिटिखौ बरपेटा होबानो जाबाय बरपेटा होखांनायनि उनाव नोंथांमोना नैबेवहाय गावनि एक्टिभ मबाइल नाम्बारखौ होना लाबानो जाबाय नों जायखौ सालायो दा वाट्सएप गोनां दा नों कल गोनां थामहिनबा नों जायखौ सालायगासिनो दङ दा एक्टिभ मबाइल नाम्बार बेनिफ्राय रि-इन्टार मबाइल नाम्बार बेवहाय नोंथांमोना डाबल मबाइल नाम्बार बुनांगोन मोनसेखौनो खेबनै आरो नैबे अल्टारनेट मबाइल नाम्बार बेवहायबो नों नोंनिखौनो होजायो दा नोंनि फेमिलिनिखौ होजायो आरो स' बे थांबाय आरो होआबाबो जेबो नङा अल्टारनेट मबाइल नाम्बाराव बेनिफ्राय नोंथांमोना जेन्डार चुज खालामनांगोन नैबेवहाय जेन्डार मेल बा मेल फिमेल बा फिमेल चुज खालामदो सेलेक्टल' खालाम मोनसे बेनिफ्राय नोंथांमोना आपल'ड खालामनांगोन जेपिइजि नोंथांमोना डाइरेक्ट फट' केपचार खालामनानै स्क्रिनशट मारि आं बेखौ बुंखाबाय नोंथांमोना फट'खौ थिखां बेनिफ्राय स्क्रिनशट मारि क्रप खालाम मोजाङै आरामसे ओमफ्राय आपल'ड होब्ला अब्लानो जागोन अके अट'मेटिक जाखागोन बियो बेनिफ्राय नैबेयाव फार्स्टआव आपल'ड होनो नांगौ पासपर्ट साइज फट' 150 केबिनि आन्दाराव जानांगोन बेयो 52 लिरजायाखै आया 52 बेसे 50निफ्राय 100नि गेजेराव 50निफ्राय 150 दै 100 होनफ्लांबाय दं आं 50 to 150नि गेजेराव केबिया जानांगोन साइजआ 50नि सिङाव जानाय नङा खिन्थु केबिया बेनिफ्राय नेक्स्टआव जोङो आपल'ड खालामनांगोन सिगनेचार नोंथांमोना फट' व्हाइट पेपाराव नोंनि नामखौ लिरदो बेनिफ्राय फट' सेबखांदो बेनिफ्राय बेखौ क्रप खालामबा अट'मेटिक बे केबियाव कनभार्ट जाखागोन बेनिफ्राय नोंथांमोना नैबेवहाय आइडि प्रुफ होनांगोन मोनसे थामहिनबा एड्रेस प्रुफ बेवहाय आं नैबेवहाय अपसन होना दोनखादो नैबेवहाय नायनो हागोन आधार कार्ड भटार्स आइडि ड्राइभिं लाइसेन्स थामहिनबा ड्राइभार्स लाइसेन्स स' नोंथांमोना आं साजेस्ट खालामदों आधार कार्डआ कम्पालसरि बयनावबो थाखायो बेनिखायनो आधार कार्डखौ नोंथांमोना आपल'ड खालामब्लानो जाबाय आं जि केपासिटि बुंदों बेखौ अके बेनिफ्राय जों बर'फोरा बेसिकेलि एसटि नङा होमबा एसटि नालाय इएसआव होदो बेनिफ्राय नेक्स्ट एसटि सेलेक्ट खालामनाय लोगो लोगोनो नैबेवहाय मोनसे फाइल आपल'ड खालामनो होबावो बे जाहैबाय जोंनि एसटि सिडुल ट्राइबनि जोंहा मोनसे सार्टिफिकेट थायो नङा होमबा कास्ट सार्टिफिकेट थायो स' बे कास्ट सार्टिफिकेटखौ नोंथांमोना एप्लाइ खालामबानो जाबाय ओमफ्राय नैबे आर इउ ए पार्सन उइथ डिसएबिलिटिस
above 40% जोंथ' जेबो प्रब्लेम गोनां नङा बेनिखायनो न'खौ होदो what is your role जोंथ' स्टुडेन्टसो नालाय स्टुडेन्टखौ सेलेक्ट खालामदो बेनिफ्राय नेक्स्टआव दङ are you writing the exam outside India स' नोंथांमोना आउट इण्डियानि बाहेराव एग्जाम होगोन नामा थ' होआ बेनिखायनो न'खौ सेलेक्ट खालामब्लानो जाबाय ओमफ्राय did you know how did you know about this courses बे NPTEL जि SWAM पर्टेलाव जि MOOCनि रेजिस्टार खालामनांगौ बेखौ नोंथांमोना माबोरै मिथिखो थामहिनबा जे MOOC कर्सनि सोमोन्दै माबोरै मिथिखो बेखौ जों कलेजाव थांनानैसो मिथिदो नङा होमबा बिनि थाखाय नोंथांमोना कलेजखौ चुज खालामबानो जाबाय नैबेवहाय खनसे क्लिक खालाम बेनिफ्राय कलेजखौ सेलेक्ट खालामनो कलेज बेनिफ्राय नेक्स्टआव दङ are you okay if we share your details with potential employers माने साख्रि मावग्राफोरनो नोंथांनि डिटेल्सखौ शेयार खालामजागोन नामा होननानै सोंदों आरोना माने शेयार खालामनो हागोन ना माने अके ना नोङो शेयार खालामनायाव होनदो माने न' हो नोंथांनि पार्सनेल इनफरमेशनखौथ' जों बयबो शेयार खालामनो बायो नङा होमबा बेनिफ्राय नैबेवहाय what your motivation to do this course नोंथाङा मा मटिभेट मोनदों बे कर्सखौ लानानै बेवहाय नोंथांमोना ओमफ्राय नोंथाङा बे कर्सखौ मानि थाखाय गोनांथि बेवहाय नोंथांमोना क्लिक खालामदो आं होबाय टु लार्न एबाउट हाउ MOOCs वर्क्स माने आङो आंनि केपासिटि हिसाबै होबाय नोंथांमोना नोंथांमोननि हिसाबै होब्लानो जाबाय टु लार्न सोलोंनो थाखाय माबोरै MOOCsआ खामानि मावो बेनि सोमोन्दै आं होदों बेनिफ्राय नैबेवहाय टिक होदो टिक होनानै लास्टआव मोनसे नुदो सेभ एन्ड कन्टिनिउ बेवहाय नोंथांमोना क्लिक खालामदो थ' जेब्ला सेभ एन्ड कन्टिनिउ थुयो अब्ला बेयो सेभ जाबाय बेनिफ्राय स्टुडेन्ट स्पेसिफिक डिटेल्स बेवहाय खनसे नोंथांमोना आरो डिटेल्स फिलआप खालामबावनांगोन your college country बेवहाय सेलेक्ट खालामनांगोन इण्डिया your college state आसामखौ माबा खालामनांगोन नोंथांमोना सेलेक्ट बेनिफ्राय your college city जोंनि सिटिया जोंनि सालबारि फरायसालिमा थामहिनबा कलेजा सिटिनि आन्दाराव गैया दै बेनिखायनो नोंथांमोना बरपेटा सिटिखौ होब्लानो जाबाय बेनिफ्राय आदार्सआव हो your college नेमखौ आदार्सआव थु नङाब्ला कलेज बरपेटानि आन्दाराव मोनबेसे कलेज दं बे श' जागोन नोंथांमोना आदार्सआव थुनानै your college नेम सालबारि कलेज होननानै केपिटेल लेटार लिरजोबना होबानो जाबाय बेनिफ्राय नेक्स्ट नोंथाङा मा डिपार्टमेन्ट साइन्स ना आर्टस साइन्स बा साइन्स आर्टस बा आर्टसखौ होदो बेनिफ्राय सरि स्ट्रिमसो होनो नैबेखौ स्ट्रिम दै नैबेयो स्ट्रिम बेनिफ्राय डिपार्टमेन्टआ मा डिपार्टमेन्ट आर्टसबाथाय नोंना डिपार्टमेन्टआ मा जागोन बेखौ नोंथांमोना होदो स' जोंनाथ' आंना साइन्सनि जुल'जि डिपार्टमेन्ट बे आंनिनोखा बेखौ आं होबाय ओमफ्राय इयार अफ स्टाडि नों बोसोरब्रैसे स्टाडि खालामगोन बेखौ नोंथांमोना 4th इयार होब्लानो जाबाय अके स्टाडिनि बोसोर बेयो फरायनायनि बोसोर माने खै बोसोर फरायगोन नोङो जोंनाथ' 4 बोसोर जाबाय 4 years आन्डार ग्रेजुवेट कर्स नङा होमबा so are you taking this exam for credit transfer so बे एग्जामनि थाखाय नोंथाङा क्रेडिट ट्रेन्सफार खालामनो सानो नामा माने स्कर मोननायफोरखौ आरोखि ना नोंनि कलेजाव स' येस जों कलेजाव क्रेडिट ट्रेन्सफार खालामनो सानो जोंनि कलेज अथ'रिटियाथ' मिथिखानांगोन नालाय बेनिफ्राय do you have an upper academic bank of credit identification yes जोंथ' बयबो आपार आइडि बानायखादों नोंथांमोनाबो बानायखादों जानांगौ बिकज फर सामार्ट पर्टेलावनो बानायखाजोबदों बेखौ गासैबो स्टुडेन्टसफोरा बेवहाय नोंथांमोननि आपार आइडिखौ लिरनानै होदो अके बेनिफ्राय नोंथांमोना नैबेवहाय केन वी शेयार स्कर विथ कलेज येसखौ होब्लानो जाबाय नोंनि स्करखौ कलेजनो शेयार खालामनो आरोखि ना बेनिफ्राय नैबे एग्रियाव थुदो एग्रि खालामदो बेवहाय एग्रि खालामनानै सेभ एन्ड कन्टिनिउ होदो सेभ एन्ड कन्टिनिउ थुनाय लोगो लोगोनो बेफोरबायदि अपसन ओंखारफैबाय कर्सेस बे अट'मेटिक जाखाबाय बेनिफ्राय नोंथांमोना नैबे सेलेक्ट एग्जाम सिटिसआव क्लिक खालामनांगोन क्लिक खालामबाय आङो बेनिफ्राय अट'मेटिक बेवहाय नर्मेल श' जागोन नाथाय बेवहाय नोंथांमोना इडिटआव खनसे थुनांगोन दै इडिटआव खनसे थुदो इडिटआव थुखांनायनि उनाव नैबे गोजौआव नोंथांमोना पेमेन्ट दाननांगोन 500 बे नै बेवहाय दंखायो
बेवहाय दंखायो एप्रिलनि 27 जागोननाय एग्जामा नुखादों दा गोजौआव एप्रिलनि 27 बेनिफ्राय फार्स्ट प्रिफारेन्सखौ नोंथांमोना स्टेटआथ' आसाम गुवाहाटी होदो सिटिखौ बेनिफ्राय फार्स्ट प्रिफारेन्सेस सिटि पिनकड गुवाहाटीनि पिनकडानो 781006 बेखौ होबानो जाबाय बेनिफ्राय सेकेन्ड प्रिफारेन्सआ बेवहायबो स्टेटआ आसामानो ओमफ्राय फार्स्टआव सेलेक्ट खालामनायखौ सेकेन्डआव खालामनो हाला नङाबाथ' गुवाहाटीयानो होजागौमोन ओमफ्राय सेकेन्डआव जों तेजपुरखौ होबाय बेनिफ्राय नेक्स्ट लास्ट प्रिफारेन्सआव जोङो स्टेटखौ आसामखौनो होबाय बेनिफ्राय सिटिखौ गुवाहाटीखौनो सेलेक्ट खालामजायो नालाय गुवाहाटीखौनो सेलेक्ट खालामबाय ओमफ्राय कनफार्म एन्ड सेभआव थुबाय अट'मेटिक रिडाइरेक्ट जाहैबाय बियो फाइनाल कन्डिशन एन्ड फाइनालाव नोंथांमोना नैबेहाय कनफार्म एन्ड पेआव जेब्ला क्लिक खालामदो अब्ला पेमेन्ट दानदो अब्लाथाय मोनसे रिसिप्ट मोनगोन एक्न'लेजमेन्ट अब्लानो जाबाय आं दा पेमेन्ट दाननानै दिन्थिथ'ला थ' नोंथांमोना आइ होप नोंथांमोना बुजिबाय मक्सनि थाखाय माबायदि रेजिस्टार खालामनांगौ थ' जायफ्रा बुजियाखै बा माबा मोनसे सोंनांगौ दंब्ला कमेन्टनि गेजेरजों सोंहरब्लानो जाबाय स' बेखिनियावनो फोजोबथ'बाय थेंक इउ फर वाचिं लाभ इउ अल बाय बाय